जायफोरा बेफोरबायदि पस्ट होबाय दं नोंथांमोननाव हारिनि थै गैला नोंथांमोनाव राजखान्थिनि थैसो नोंथांमोना राजखान्थिनि बे इन्जेक्सन होजाबाय नोंथांमोनाव हारिनि थै गैला नोंथांमोना बुंबा जागोन नामा दिनैनि दिनाव बिसोरखौ हाग्रायाव सोर थांनो होदों होनना बुंब्ला जागोन नामा बे बुंनायनि सोलाय नोंथांमोना सान जे दिनै बारे बारे मानो बेफोरबायदि थांनो गोनां जादों आरो बैफोरबायदि पस्ट होबाय थायोना फेसबुकफोराव राजखान्थिखौ लानानै आं डाइरेक्ट बुंनो नोंसोर मा बे राजखान्थिजों लोगो जानानै माबा मोनसे थिखा मोनगोन माबा मोनसे स्किम मोनगोन होननानै बेफोरबायदि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरजों सब समय लोगो जाबाय थाबा जागोन नामा दिनै हारिया माखै थांगासिनो दं बेखौबो साननांगोन नङा होमबा नोंसोरो गारियाव जेनेबा एसि गारियाव गाखोनानै बेरायदों एसि रुमाव थादों जादों लोंदों अख्रांसे थाला थाला लुदों जोंहा बुंनांगौ गैया नाथाय दिनै नोंसोरनो बुंनांगौ गोनां खालामबाय एबा बुंनो गोनां खालामबाय मानो दिनै नोंसोरनि रावफोरा माथो जुदा जुदा जाजोब्बाय हारिनि थाखाय नांदोंमोन मोनसे समाव हारिनि थाखाय बाथ्रा बुंदोंमोन मोनसे समाव दिनै राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै माथो बाथ्रायानो गुबुनसो जाजोब्बाय नंमारगौ दिनै साफा सानफा राजखान्थियाव आगान होदों हारिनि फारसे मा जादों मा जायाखै माने आयेनजों रुजुदों बे बेफोरबायदि इयो थैखानांगोन थैनो दा बिदिसो जागासिनो दं दिनै नोङो माबोरै एसि रुमाव थानो मोनखो दिनै माबोरै नोङो बेफोरबायदि राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै गादि मोनखो बेफोरखौ एसे सान सोरनि थाखाय बैसोरनि थाखायनो बैसोर सोर बर' हारिनि बिर जोहोलावफोरनि थाखाय दिनै नोंथांनि न'खराव गोबां कालार लगायदों गोबां पेन्टिं खालामदों बे पेन्टिंआ बै थैनि आबिर होननानै सानना ला जाय हारिनि थाखाय जिउ बावदों बैसोरनि थैनि आबिर साननानै ला दिनै नोंनि न'खरनि खुन्थाया मा बैसोर साफा बिर जोहोलावनि हमथानाय न' होननानै साननानै ला बे नोंनि न'खौ बैसोर बायदियासो हमथागासिनो दङ बेखौ साननानै ला दिनै राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय मा जालांखो बर' हारिया आयौ दिनै नोंबा नों आंबा आयौ जायफोरा बेफोरबायदि थैथों बुथारजाथों होननानै बुंदों नोंसोरनाव आं डाइरेक्ट बुंखादों नोंसोरनाव जेबो हारिनि सेन्टिमेन्ट गैला नोंसोर सानदों जे राजखान्थियाव फैनानै माबोरै रां खामायनांगौ माबोरै गारि मथर लानांगौ माबोरै थिं बांला लुनांगौ माबोरै थगाय थसि रांखौ बुथुमनो माबोरै गादिखौ नेक्स्टआव आं मोनफिननांगौ माबोरै गादिखौ लागोन बेखौसो सानो जोङो एबा आं बुंनो गोनां गैया जेब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिर जोहोलावफोर बिसोरो जेलाव दङ बिसोर उदां जानांगौ बेनि उनाव सोरबा जुदि हाग्रायाव थांनानै सोरखौबा रां दाबिदोंब्ला बेयो गुबुन जागोन दा जिकुनु दा बे सिचुएसनाव जाय माने बुंनांगौ बाथ्रा बेखौ बुंबाय थाबैनो रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनांगौ होननानै ULB आफादाबो बुंबाय आरो बैसोर बायदि सुबुंफोरखौबो धमकी होबावबाय बे धमकीखौबो गिबावाखै धमकी गियाखै दिनै बेफोरबायदि धमकी गियाखै नोंसोरथ' आरो नोंसोर बहा गिनो जायफोर राजखान्थिनि लिडारफोर जायफोर बर' हारिनि बेफोरबायदि लिडार जादों गिदिर नोंथांमोनावथ' गार्ड दंखायो पुलिस प्रशासन दंखायो नाथाय दिनै पुलिस प्रशासना दिनै नंनायबो नङैबो गावथारदों मानो गावथारनो मोननांगौ बेखौ एसे सान हमना ला जों मानिबाय दे बेयो सिखाव बेयो गाज्रि बेयो जेनेबा ULB आनो जा बे सोरबा सिखाव डाकेटानो जा बेखौ माबोरै इनकाउन्टार खालामनो नोंखो माबोरै इनकाउन्टार खालामनो मोनो दिनै पुलिस प्रशासना थगाय थसिबाबो सोरखौबा खालामनो हायो नाथाय बिदि खालामनाया मा आयेननि बेरेखा नङा नामा ओरैनो सानै सुबुङा जिउ फोजोबजाबाय बे सानै सुबुंखौ जिउ फोजोबजानायनि दायनिगिरिखौ बै ULB खौ होबाल' जानाय नङा बे दायनिगिरिया 50-50 बे राजखान्थियाव आगान होनाय दानिल' नङा सिगांनिफ्रायनो राजखान्थियाव आगान होबोबाय थानाय लिडारफोरनिबो गोरोन्थि दङ